মিয়া 27 তারিখও যে অগ্নিগিরিও সিনিও যে ব্রক কয়েকজন আইপিএফ ইনসাইডারক বিজেপি সালিন্দার খাইয়া আমনো তুইনাই ব্রক মিয়া কক্তি সাকা তামनोंके सेन्डिकेट बरक कासुइसे बरक गारि tlangmalia ताइ बरक गोबां फाइना दंमोन आं बगैसों फाइमालिया नैसाव ओंके बरन ताबो आं सोंगो सेन्डिकेट बरक कासु ओंका जे बरकनो कासुनाय ब गारिनो बरक रिजार्भ थाकिया आ रिजार्भ गारिनो बसु गारि नाम्बार साबो मालिक बिनि बुमुं बोसा जतो सिनियाको तुनि फाइथों ओपेन चेलेन्ज खाइदि जों नायो अमाहाय ताताल बाजि कक सबै जे थांमोनि आमनो बगैसों आमनो बगै बिदिता निन्दा जानो ताइ केसा खकेन देब्रमा हनै जे थानाय जे ब सिपिएम खा आइपिएफ तिरिंखा एरफोर गोजार माजरो बसनो बुट बुरिया हाइन हाइ सुनो तिप्रा मथनि फेकिया लास्ट बताबो अमनो दुसरा फैनाय ब बीजेपी थांखुनुका बिनि नगो आक्रमण उनि खाव साबो आक्रमण खाय आ बरं बुं साबो सुनो बुमुं दो फाइदि जों बनो सुनिनाय ब उद्देश्यतै बनो आक्रमण खालाया आमनो बगै जों प्रतिबाद जों निन्दा जानुगो अमाहाय ताताल भाजी जुदि कक सावि तंगे आबो जों कोनि दिनो मानि मांगला जों बनो मानाबा खायमाखरै जेतो सिनि महाराजा संनो दागिजाक सिनि हाबौग्रा संनो दागिजाक जे थानाय थांथों जे तिप्रा मथन याखै थानाय थांथों लास्ट मुहूर्त आं सासिमफाना आन्दोलन खायनाय अ बरक द फातेरा लक्ष 14 लक्ष तिप्रा सान बगै आं आन्दोलन खायनाय नि बसाजिं सामानै दङो सालसा महाराज आबोनो आइडियोलॉजी आबोनो जे आइन कानुन जे महाराज खुगनि मान सुंना रुन्याय अकक सुंतिनि साइ दङो ताम बगै हिंके महाराज साबो केबनो माना ताखैदि जों केबनो माना खैया साताय बरंनो जों गोबिन्द हल आराम खबनो जों प्रग्राम खारि तनो जों बाइक लेरि खैया मिया 27 तारिख मिया बरंनो जों प्रग्राम खाइ कोनो बादा बिगिनो करै बरताम ताताल कगमासा ताङै ताताल कगमासा बरंनो दुगा बासरिनाय रां फैसा लो फुनुगै नरक जों खोनाजाक बिसिं जागा जागा वाक रुनाय फुन रुनाय तग रुनाय हिनै कागज थुमो अ कागज थुमो नरक बरंनो लो फुनुगैनाय जेतलांमनि आबोनो नरक प्रतिशोध सिनि पाब्लिकनो कुदिनो खयरन ताखैदि इनि खुमलुं इनि हयतो नंला कबगो ताखो जोंनो दाबो हामजगै दंखौ नों आनि तिप्रासा हामजगै दङ जों हामजगनो प्रतिबो जोंनो मुं साफानो खाया यासि थाइचा तु काफानो कगया आमाके जोंनो हामजगै दङ हादि जों तंगायनो थानसा हामजगलायनाय जों तिप्रासा थानसा हामजगमा सिनि बाक्सा सिनि सानामबो काइसा गेराटा ट्रिपललाइन हामबाय जतो मिडिया न असादि रेडी साइसाइसि दिनै थाइनाहाय जों मिडियानि बिसखाङाव कक सानानै बेयाव मा फाइपिमा कमसे एक्चुअली मिया 27 तारिख कलेज समनि अग्नि टाउन हल जे बीजेपी रक जॉइनिंग प्रोग्राम खाइमनि आ जॉइनिंग प्रोग्राम जे व्यक्ति बरक जॉइनिंग उइखा 12 टाकार जलानि हनि सालायमनि बरक साव जे तिप्रा मथानि बीजेपी ओ जॉइनिंग खाइया हनि सामनि अब पूरा ताताल बाजी थकाय बरक अमहायमां न थकाय बाजी खाइमां न बरक न सेकलेगि दङ फुनुगै दङ बरक लासिना नांगो जे ओ जागाव बरक न सिनि दङ सिनि आमसाय सिनि एरियाव बरक आइपिएफटिसि बरक न जों तिप्रा मथाव नुसनुगियाखौ सिबि सिनिया सिनिवो बरक न जों तिप्रा मथाव नुगिया बरक तिप्रा मथानिया विगत बছर बरक आइपिएफ तिनि लिडारशिप रक मामांसि तिनि तिप्रा मथाव बरक सामुखायाको जों तिप्रा मथानि नि बरक नंगो खाया बरक आइपिएफ तिनि बीजेपी थाङो बीजेपी नि आइपिएफ तिंलाय दंलाय सुदो अमसक सिमिसे बंनेते कुनि एक्चुअली आंगरो सानानि मुसुङो जे आ जागाव चिनि ताबो गोबां मा लिडार माने गाहाम लिडार सनि सिनिजाक दंनाय चिनि पाताल कोइना ब आ जागाव जे कयेकटा कक सामनि माफियागिरि गुन्डागिरि हनै जे सामनि बुखुकना आं सानानि बुसुङो ब दफानि लिडार जदिन उङै दंखाय बिनि दफानो ब गुन्डागिरि रखनियावै विभिन्न ताताल बाजी खायै बरकनो विभ्रान्त खायावै ब सय दफानि सामुं खायनाय निकाय दफानि सामुं खायमानि न फुनुगैनो
kok sakang ke media ni buskango kok sakai sakamu bini je thokai baji obachung bepak no tiprasa joto chini tiprasa rok saiman kha bo dofani samung khaima mani khaina ni kok samani bo dofani samung khaika babo angobo no sungna no busung IPF tirok borok ni demand tamotong IPF tirok ni demand tamo tipralen tipralen nai nei borok tiprasani hamkrai nai nei borok dofani samung khainai borok tini IPF tiya kare BJP thango national party thango regional party ya kare national party thango ang borok no sungna ni musung tini o tipralen sani tongmani dofani samung khai tongmani national party BJP thangoi borok ki tipralen sani jamano abo sungagi no proman manai paikha chini NC sarsong borok মন্ত্রী চাই থৈলাংকা বতাবো বরক সে মংসা কক সাইমালাংয়া जोंहाबो काहामके प्रमाण नुक दङ तिनी बरक तामनि बागै IPF तियाकरि BJP थांका जों अबनो प्रमाण चिनि पाब्लिक चिनि तिप्रासा जतनो साइमानखा बरक ताइ कुनु मुंसाकरै बरकनि काइसानो नाहारमुं दफानि सामुंखायनि थकाइ कक सावै बरक रांनि बागै नायतुगै बरक BJP थाङो BJP थांमानि कारण तामो बरकनो सोंमानि गां अबसे BJP थाङै दफानि कक साइमाया जुदिनो दफानि कक साइमानो हगाय बबाग्राबो तो आगि एक समयो नेशनल पार्टी दंमोन दिनै नेशनल पार्टीनि ब काइसा प्रेसिडेन्ट दंमोन त्रिपुरानि प्रेसिडेन्ट दंमोन कंग्रेसनि बतिना जागा दंमोन दफानि सामुं खाइमा खामतेबो तिनि साधारण तो पाताल कयना ब ओ जागाव भाइस प्रेसिडेन्ट त्रिपुरानि BJP नि भाइस प्रेसिडेन्ट तामो खाइमाखा बाबो कोनो काइसा स्टेशन मा आसुगिया कोनो काइसा जागा मीटिंग बासन मारिया ब बाइके दफानि सामुं खाइनाय जोंहाबो काहामके साइमान तंले दिनै हिंका आ जागा बुबाग्रा एक समय नेशनल पार्टी खाइतमनि दफानि सामुं खाइमाया हनै ब आ जागानि अंख्रि फे दफानि सामुं खाइमाया हनै खाइमाखाके ब आ जागानि तंखामु IPF दिनै जेहेतु बरक थानाय र बरक मुंसानि बागैया चिकन मिकन नेता दाङै मानैनो हिसामिसा रां कामाय खायै न खुब ताङै देमानो अबसिमसि बावनै लुबि ताइ मुंसाया तबे आङर सानानि बुसं बरक न ताबुक साक जरतै त्रिपुरा राज्य जों जे नुकमानि 35 बोसोर समय अमाहायबो ओं थांमानो 70% जों 30% जों सकामाना बागै 70% एक मा बासानाय तारपरसे चिनि दफानि थिके जों सामुं खाइमानाय जों नुकजाक दङ 35 बोसोर जे मानिक सरकार सं मानिक सा ताबुक जे चिफ मिनिस्टार बरोबा बंनि दफानि सामुं खायो निनि नेतासे निनि दफानि सामुं खायदि निनि नेता साबो चिनि दफानि बागै कक सानाय दंखा ताबुक इदानिङाबो नुखा चिनि BJP नि जे नेता मन्त्रि सानाय र बरोबो तो संसद थाङै अधिवेशन थाङै मुक्ति थां दंमोन अबनो जों नुकना नांगौ चिनि एलाका चिनि तिप्रा सार बरक जे दफानि सामुंना खाया अमाहाय ताताल बाजी सारब्रुम बसर ब्रुम न खाय दङ हंकाय जों बाहायके यक सामा मानसिनाय जों आंगबो न कयनाय चिनि IPF ति त्रिपुरालेण्ड सानाय ताखुग्रकनो त्रिपुरालेण्ड दाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड बोसोर पार्थिक दंबा बरक ग्रेटर जुदिनो सयबो खाबाय त्रिपुरालेण्ड सानाय हिंगाय बरक ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानना जागासे फायकामो बरक BJP थांला कामो BJP नि चुक्ति BJP नि दाबि तामो त्रिपुरा सानि बागै आंले ताबो साइमायाखौ बरक न सुङो बरक नि जिबो साइमाया BJP यो थाङै नेशनल पार्टी खाय त्रिपुरा सानि दाबि तामो खायनाय ताखौ चिनि IPF ति बा BJP खायनाय रंना आं कयो नरक नेशनल पार्टी खायनायनि सिगां निनि बोसानि फ्यूचार बा निनि बोसानि बबसनो किसा सा चिन्ता खायदि आ बोसानि न नासिगै नरक याफ्रि बारक दि जदिनो निनि बोसानि बबसतनो नासिगिया हंकाय नरक BJP नेशनल पार्टी खायमान अबनो आंनाव उनो थानि कयो तबे कक राक्ता सादि नरक बेलायखे ओ आमचायो वायलेंस ति साना बागै विभिन्न कूटनीति खायतंखा सिस्टेम खायतंखा जों जदिनो बार हंगा जों 6 लाख जों 70% तिफ्रासा ग्राखे बासानाय नरकनो
बाहायके सामुख्लाय जों नायनाय अबनो नों थानियो कायसा ग्राक जोंबो ग्राक हैनो बाजानाय नरकनो नायसुका फाइथों गोसांखाय सामुखायनो थानसाके सामुखायनो दिनै उसुकनो नरक दफानि सामुखायनाय हिंखाय नोंनि दफानि सामुखायमोनि फुनुकदों अमसुकसि आं ताय कुनो कक्सिया नोंनो रिक्वेस्ट खायो नरक जदिनो खासिया हिंखाय जोंबो 70% तिब्रासा एके बाजानाय तिब्रासा बे तिब्रासा जुद्ध नांनाय अबसुकसे आं नों थानि कयो नरक दाक्तिखे खासिदि नरक न कयो नरक फायदि जोंबाय बाक्सा तिब्रासा दफानि सामुखायतिनो फाननोदि हामबाय सोंनानि कक